Hey guys, Khulumbai nwngthang angni गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बाहरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ बिराद गोबाव जाबायमोन लकडाउन खायनो दायो मा होनो मन्दिर थांनो नागिरदों जोंनि खाथियावनो आरोना मन्दिरा एसे गोजानानो ढेकियाजुलियावहा सो नोंथांमोना इन्ट्रेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो ओमफ्राय दायो टुक्लुआना ओरैबायदि गाबगोन बिराद गाबगोन आरोना टुक्लुआ दायो जों थांबाथाय ओमफ्राय दायो आंनि खिथुआवनो दङ सनायथिबाय फाय हेले आं देखायनो दे सना हेलौ होनना बुं दे दे हे हाबा खुगा जाया दे हेलौ आइ सना दे आरोबाव गोलोमजोब्बाय आङो गरमथार दायो रेडि जाबाय जोङो ओमफ्राय मा होनो जोंहा टेक्ला थांगोन ओमफ्राय सोर थांगोन ओमफ्राय आगैमोननि ओमफ्राय आगै सासे थांगोन गासिबो आगै गोजा ओमफ्राय दा सोरबा बुंहरलायगोन हे सेंग्राफोरदोल' गिदिङो सेंग्राफोरबानो सोरबा जायो नामा सरि रायफ्लांबाय खिन्थु माने दाख्लैनि भैरबकुन्दआव थांनाय भिडिअआवबो होनदों बा सोर सेंग्राफोर गासैबो फंबाय गोजासो आंनि बे टेक्लायाथ' जोंहानि फंबाय असेखा बे आगैमोननिना आंनि काजिन फंबाय माने मिथिबाय स' दायो जोङो थांनोसै नै आं दिनै झुमका गानदो झुमका थांनो ओंखारबाय नै जि सान्दुंखा थैखागोन सना नोंखौथ' लांखाया खम गाबगोन दायो सना लांखाथासो दोङो खिदोंमोन ओइ नोंखौथ' लांफाखायालै नोंखौथ' लांफाखाया आयु हाब्रु दांनानै आंखौ दांनानै माने आंखौ दांना सना आंखौ दांना आं देलायदो दे आंखौ दांनानै नायनो नोंखौथ' लांफाखाला सना नो टाटा हि माखौ नायदो मा नोंखौथ' लांफाखालालै आं टाटा आयु बुजाबाय आबैदो थादो दे थांसै मन्दिर थांनाय जाया माने थादो थांसै टाटा नोंखौ खि लांफागोन लें टाटा लाङैथिं माने जोङो साब्रैल' थांगौमोन आरोना ओमफ्राय दा माने जोङो सयजन जाबाय आरो सानै आगै थांगोन होननाय बुंनायखाय दसे नेबाय ओमफ्राय दा जोंहा टुक्लुआ दहय जे गस्ला सस्ला गानाखैमोन दुगैदोंसोमोन मादोंसोमोन दा रेडि पुरा थांफानो मोनगोन होननानै नायलाय गस्ला सस्ला गानबाय सना आं नोंखौ लांफानो हाया होनबा बिराद गोजान दे हारसिंनो गानजोब्बाय गस्लाफोरखौ बिराद आयु नोंखौ लेंहरदोलै माने आयु इदिनो माबा इदि नालाय इखौलाय सोर फोरोंनो इखौ नायलाय टेक्ला नायलाय नै इदि ओमफ्राय इदिनो मालाय पसा मा रोंनाय नों सना मा रोंनाय आबा नोंखौ लांफाया दे आबा लांफाया दे आबा आयु खुदुमलायबायलै आंखौ थांनो मोनगोनखाय लांफाया दे आबा सना दे आबा दे सान्दुं गोसाथाराबा दे थादो दे टाटा मा सना मा आबा सनायजों थालांदे आबा दा फैगोन दे आबा दे गाखोसाबायलै हनै आबा दा ओइ नो लांफाय आबा दा फैगोन दे आबा दे आबा सना आं दा मेथाइ लाबोगोन दे आबा दे आबा सना आबा दा मेथाइ लाबोगोन दे आबा दे खाथियाव देखायलायगोन जोंना आबा दा फैगोन दे आबा दे दा फैगोन दे आबा थाङा दे आबा दे थां ओइनो लांफै थां आबा दे दा फैगोन आं दे टाटा लाबोगोन दे बादुना आंखौ
जाथुक्ल'आ नायलाय माबायदि गाबबाय थादों माने बेबायदिनो बियो माहाबा आं थांनोबाथाय ओमफ्राय आं मालाबा बिराद रागा जोंबाय आंथ' बिराद रां खिनिखाना ओमफ्राय बिराद दुस्थु नांगौनि बारा दुस्थु ओमफ्राय बिदि दुस्थु खालामबा आं बुबा ओमफ्राय लेंहरबाय फाय सना फाय होनांबा ओमफ्राय आं दोनो थाफायफिनगोन माने बुजाबाबो माने आंखौनो नांगौ आरोना बिरादथार ओमफ्राय नै दायो जोङो ओंखारलांबाय बेनो जोंनि सगा सिनायखायो दा सोरबा सोरबाथ' अरां मोननायनि 5 किल'मिटार सिगाङाव मोनो आरोना नैबे सगा बे सगावना जोंहा न'आ मालाबा हाबफै दे आलासि जाबाय नो प्रब्लेम बाट आं गैयाबा फैनाङा आरोना आं गैयाबाथ' इन्ट्रेस्ट नांनाय नंखाया नालाय जा टेक्लामोनखौ नेबाय थादों नायलाय आंखौ माबायदि अबस्था ओमफ्राय नै गेटखौहाय मोनबाय जों थांगोनखौ धिकाजुलि लाइननि बिथिं राइट साइडआव हाबनांगौ बे आगैया लादोंना भिडिअखौ माने मा होनो आखाइखौ होथेबाय थायो बारा रोङाना हा है स्पिडद्राय जायाखै स्कुटियानो स्पिड थाङोबा एलायनाय आगैमोना गासिबो थु थांसै नैथिं नैलाय बागाननि मानसिफ्रा बिदि जना थायो नै बरियाखा नाय लामाया थुग्रोलाय ओइलाय बागाननि मानसिफोरनो लालां दे बागाननि नै इयाव हम इथिं केमेराथिं हमनाङा इथिं केमेराथिं हमनाङा आरो जि फोरोंनांबाय आरोना फोरोंनायनि उनावसो नै रोंमारो मानसिया बेखायनो रोङाखैबा सोरखौबा इनसाल्ट खालामनाङा आरोना सोरबा मानसिफ्रा जेनेबा बिदिनो इंलिश वर्ड्सफोरखौबो जेनेबा सोरबा मिस्टेकलि बुङोना बेखौ माने मिनिनानै मजाक उरायनाङा आरोना सोरबा रोङाखैबा बास नों बुंबानो जाबाय नै बियो बिदिसो होनो बेखौ इदि होननानै फोरोंबानो बेबो मिन्थिबाय ओमफ्राय बेबो नोंखौ मोजां मोनबाय आरो नोंबो सासे मानसिखौ हेल्प खालामनो हानानै गोसोखौ गोजोननाय मोनगोन ना बेबायदिनो जानांगौ आरो ओमफ्राय नै फैयै जोङो गेट सेट बारबोलायलायबाय रायलायलायलाय ओमफ्राय नै लामायावहा बेखौ माइ बायदि नुदोंना बाट बे माइ नङा नै मोजाङै नाय बे जुखाम गोजासो माने जुखामखौ बरनजोबनानै दोननाय आरोना बिसोर साप्लाय खालामगोन नामाथाय बेखौ बिराद गायदोंमोनदां आरोना बे दैमा खाथिना माने ब्रह्मपुत्र खाथि बेयाव जि लामनानै दोनदों नै लामा आं फार्स्टआव सानदोंमोन आरोना माइ खोमा इदि होननानै माने गोजाननिफ्राय नुनायाव आरोना खिन्थु माइ नङा माने जुखामसो आरोना ओमफ्राय बेयावहा बिराद बर' गोजा माने नैबेखिनियावहा बुरा नुवाखै अमा समा नुदोंना गामसा गाननाय माने नों मिथिखादो बर' गामि सिगाङावहाय एसां बर' दंमोन ना गैयामोनथाय मिथिया आं उन्दैनिफ्रायनो फैखायो आं बेयावहा जोंहा माने बिदिनो गारि बायबाथाय माने बेयावहा लाबोयो आरोना फुजा होनो थाखाय इदि बेखायनो उन्दैनि फट'फोरबो दोङो आंहा इदि अन्थाइ सायाव एकदम उन्दुलायनानै मानानै इदि दोङो आरोना आं देखायगोन दे नोंसोरनो सानसे आंनि एलबाम गोदोनि एलबामनि फट'फोरखौ ओमफ्राय फट' बिराद दोङोमोनथ' ओमफ्राय उनावहा मानसिफ्रा खावै लांसोयो नोंसा माइनावा इदि होननानै उन्दैनिखौ ओमफ्राय गैस्राला ओमफ्राय नै जोङो फैयै फाइनेलि मोनफैमारबाय सिंग्रि बेयावहा सिंग्रि मेलाबो बिराद गिदिर जायो आरोना फाइबानो जाबाय दा लकडाउनाव बिराद बरिं ना न'आवहा बेयावहा फाइबानो जाबाय जों मोनफैबाय नै हेलमेट खेवनानै मन्दिरा बरियाखाना ओइयाव दोङो माबा इसोरो होगोन ना फुजानि इसोरना माने जोंनियाव दोनफाय माने इदि होननानै गावसोरनिखौ लाजानो लुगैयो आरोना जों जायनियाव पसन बिनियावसो लाखागोन नालाय देखायनो रं ओमफ्राय नै दायो आखाइ साखाइ सुना लाबाय आखाइ सुनानै माने मन्दिरखौ बन्द' होना सानदोंमोन ना जोङो लकडाउननि थाखाय माने बेबायदि सिटुवेसनाव बन्द' खालामदोंमोन ना दाखालि निउसफोरावबो होदोंमोन ओमफ्राय दायो नै लानानै थांनोसै फुजा होनो थाखाय ओमफ्राय आं बिदिना मन्दिराव थांखालि बहुत बर' मानसिफोरबो दङमोन आरोना स' वेलकाम गोदोर जायाखै फिसासो माथो गोदोरबो थायोमोन जुम खालामनानै होलाय खासेवबो दोङो ओमफ्राय जागैखोलाय बल बमनि गस्ला गानना फैयो इ सासेयाबो ना डेन्जार हेन्डसाम बेबो हेन्डसाम बैबो हेन्डसाम दामाम गोजा फंबायफोरानो आरो इनिया बल बम
गस्लाया आथिं सोमसै दायो आथिंआ दुगैखाना फैदोना साफाखासो गासिबो हरजोबखायो दा खलायानो मोनब्रैल'सै गोजौ आं मोजां थांदे ओमफ्राय नै दा जोङो मन्दिराव हाबबाय मन्दिराव माथिं माथिं नै लकडाउननि थाखाय दि राउन्ड राउन्ड सार्कोल बानायनानै दोन्दोंमोन आरोना ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनो थाखाय ओमफ्राय आङो दा बै मोनसे फिसा मन्दिराव होग्रोनोसै गोजौआव माबा खारबाय थादों एर'प्लेन जि हारला भइस डाबिं खालामबाबो सान्ति गैया ओरैनो आंनिया नक्का रागा जोंखादो दिनैयो एकदम मुडानो अफ जाना दङ आंनिया नक्का रागा जोंदो माने बिराद रागा जोंनो ओंखारोलै आङो खिन्थु आंखौ रागा जोंबाबो गिथावनाखौ नुवानो बेनो मोनसे प्रब्लेम आंनि रागा जोंबाथाय आङो न'खर रागा जोङो माने सिफ्लेनो लुगैखायो मानसिफोरखौ जायखौ रागा जोङो आं न'खर रागा जोंखायो खिन्थु दा दिनै मन्दिराव थांदो रागा सागा बाङाय खमायथो एसे सान्ति थानो हाथो गासिबो इदि होननानै थांदो आरोना मन्दिरावहा जाहाथे ग्लामोनदोनो ओमफ्राय दा फुजा सुजा होनोसै नायबाय थादो ओमफ्राय दा आरो मोनसेयाव फैबाय बिदिनो फिसा फिसा मोननै मोनथाम मोनब्रैसो दङ आरोना बेयावहा ओमफ्राय बेयावहा त्रिशुलखौ होना होबाय आङो ओमफ्राय होनानै आंथ' बिदिनो गोसो सिङावसो बियो गोसो सिङावसो प्रे खालामो बेखौथ' बुंजानो हाया ओमफ्राय नैबे मन्दिराव आं दहायनो बुंखादों बहुद बार फैबाय आं नैबे मोसौजोंबो बे भगबाननि मोसौ इदिजोंबो आं फट' उथिनाय दङ सिगां इदि ग्रिल माने मा होनो बिदि कभार खालामनाय गैयामोन आरोना बे जायगाखौ बाट दायो दोङो ओमफ्राय नै आंनि फेनफोर लोगो मोन्दोंमोन आंखौ बुंदोंमोन आरोना नोंनि इदि माने आंखौ सिनायदो आरो दा ओमफ्राय आरो सानैसोआ बुंदों माने नोंखौ इदि सिनायदो भिडिअ नायना बिराद मोजां मोनो बिदिनो भिडिअ बानायबाय था माबाय था इदि होनो आरोना जि मोजां मोनबायलै आङो थेंक इउ स' माच दे आब' मा होनो गोसोआ मोजां नाङो इदि थेंक इउ भगबान थेंक इउ स' माच गड ओमफ्राय दायो आरो मोनसे गोजौ हाजोआव दोङो आरोना इदि सिरि इदि गाखोबोनांगौ इयावहा थांगासिनो आरोना बेयावबो एसे धुप होनानै फैनोसै जुदि लकडाउन नङामोनबाथ' सिगाङाव खेवोमोन दरजाफोरखौ दा लकडाउनखाय माने दरजाफोरखौ बन्द' खालामना दोनदो आरोना सिङाव दर्शन खालामनो हायाखै ओमफ्राय आरो जिथु बेयावहा हाजो दङना बे सायावहा बे सासिम एकदम गोजौसिमबो गाखोखांबाय आं सिगाङावहा उन्दैयाव आरोना दाथ' नै अमा जानानै बेसेबा मोदोम गिदिर जाबाय दाथ' गाखोनो हाला र' मोदोम फिसा जाबाथाय गाखोगोन आङो गाखोबा भिडिअ खालामगोन आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन दे ओमफ्राय नै फैबाय हालाना बाराद्राय गाखोनो मेङो ओमफ्राय नै बेयावहा बिराद फारौफोरबो दङ आरोना फारौनो आदार होदों आं ओमफ्राय इसोरथ' गियोना जोंखौ मानसिफोरखौ आरो माखासेयाथ' फारौबो जायो मायो बेखायनो इसोरबो गियोना ना जेनेबा गावखौ बुथारगोन खोमा होननानै रागा जानानै जाबायलै आङो नै जोङो लकडाउनखाय माने सानदोंमोन आरोना मा होनो ओइ मन्दिरा खुला जानाय नङा बेखायनो जों प्रसाद माबा माबि लाबोगासिनो ओरैनो इयो बेरायथावना जायगा बिराद मोजां आरो ओमफ्राय दाथ' नै खुलाबो जाबाय नै आगै दोङो रौतानि हेलौ हाय ओमफ्राय नै बिथिंबो आगै सासे ओमफ्राय आरो नै बिथिं जोंखौ फट' थिखांनो नागिरग्राया मोजां नांबाय बहुत मोजां नांबाय दायो ओमफ्राय ब्रह्मपुत्रबो खाथिना बेखौ देखायहैगोन दायो दा दे फट' लानो फट' नै इथिंसो लागोन इथिंबा साफा मोनगोन नै बै मन्दिर हाजोआव थानाय मन्दिरनि गोजौनिफ्राय नै बेबायदि आरोना भिउआ ओमफ्राय ओइ गुफुर नुहरनायफोरा सब ब्रह्मपुत्र दैया इथिं माने फैजोब्बाय आरोना बिराद मोजांलै जायगाया नोंथांमोनाबो जुदि लकडाउनाव बर जानानै दङ बिदिब्ला फैबानो जाबाय बेरायनो आरो दा जोंनिथिंथ' जेनेबा सेटारडे सानडेआवल'सो बिदि माबा आरोना बन्द' ओमफ्राय बेयावथ' फैजायो नै जाहा मेदामा लिंहरबायनो थुदो ओमफ्राय नै आङो एसे फुजा होनाय बिदि माबा खाग्रा मोनोना बेखौ खाबाय जाहाथे बे गारिजों बिश्वकर्मा ना बे गारिजों सालायनायाव जेबो जायाथों इसोरनि अननायाव रावहाबो जेबो जायाथों आंनि गारियाबो जेबो जायाथों बिदि होननानै नाङा दैयाव गब'लांबा सोर लायगोनलै गथ'साफोर भिडिअ लागासिनो आं नै थिंबो ब' देन्जारखा नायनाय नावा फैसा होबा लाबथिंगोनदां न' थ' थांनो होमबा आयौ थांजागोन खोमा वाव जि बुरजा नायनाय दैया दैबाना मानो गोलैगोन नामालै आंनि सेन्देला
हे दैया बोरै जाजोबखो di foto थिखांदों नों सासेया ससमाखौ बोरै खालामनानै फट' खेबदो बा दे मोजां पसो इस नोंथाङा थांनानै আমরা এইদিকে যাবো হ্যাঁ কত নেবে 50 টাকা 200 টাকা করতে লিগে হ্যাঁ করপরা ঘুরে আনিব না দে 50 টাকা দিমু ও 50 টাকা দিমু আমি কইতাছি তুই পারবি না চলাইতে এই রো আমরা যাবো এই রো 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 হে রো ভয় লাগে না এরকম যাম না এ আপনি বলক ভয় লাগে দে কিমান লাগবো 100 টাকা করতে গিয়ে কই দে চলো সব যাইতা পারবো হ্যাঁ র ইসে আমরা যাবো ওই স্যান্ডেল কেউ না লালে স্যান্ডেলকে কেউ না লাখানছিল नै ই পার্স কলা সরা চলো থুপ সাওয়া সাওনা এই স্যান্ডেলকে লাখানছিলে র ভালকে ধরা দিবি দে ভাই দে এরকম কি দাও চাও থয়া দিছ রে ভৰি তাৰে কাটটা দিলে তুই পয়সা দিবি ভাল করতে লাগে স্যান্ডেল গান নাহে আঙি মান হিল নোয়া হয় ইও হাং না গিদে जोङो 50 টাকা পয়সা মধ্যে এখানে যাইতা লাগবো এই জনো দে ইয়াও দে শোনাইছিন থাঙা হেরো নাঙা আং নম জনছে দে ওই ভালো দে উঠি কুদা বেটা পয়রা গেল 100 টাকা দিমু কইছি ভালো করে ওই দে দে ভালো দে আনবি রে পড়া যামু কি দু ভালো ধরে চাবি ইয়ে ইয়াহু পুরে ইন্টারেস্ট না ওই সোনা গসং নাঙা আর মাবা জিঙাवसो দরলে বুরবো গট বুরিবা গলিलांबा tamam yuhu बुरियाना खादांखो wow what a nature man holy moly English में कार्डी बायदि ओइ थाबायलाय मालाय खामबाय थानाङालै दलद ज गिनो ओंखारो आङो wow what a place man ওই এটা নাওটা কেরম বেকাবেকি হইতাছে কেন ভয় লাগে না বেকাবেকি যাবি না পয়সাকে ঠোলাই থানাই মা লাগতাছে পানির মধ্যে উঠা একদম মনটা ভালো লাগতাছে পানির মধ্যে উঠা কত পানি দেখো এটা তোরা ঘর কেটা হ্যাঁ ভাই কিমান দূর আছে ওর কোতে আছে কই তোর ঘর ঠিক আছে জুলি ওরে এখানে কি করতে আইছস এইটা পানির মধ্যে গাছ কাটতে লাগে তামাম খা ফাইবা জলদি লই যা দাদা জলদি জলদি এটা মনে ক্লাব কোনে আইডিয়া এ ভিডিও সো হ্যাঁ দেখো কি হলো ভালো মজা ঘুমা পুরা দাম ayo tamam yang supaya ayo deh lengnya mah dulu kila dustbin karena mah thang sih jangan nih angkar zubai sase soalnya gak kena tuh thang sih jangan